मानि मुलि होयो दे खोन्थादो। माबाबो खिलाम बाखानायबो होयो आं। फाइल्स आरोखि ना। ओमफ्राय इलाय दादुनि दादु सिथर ओमफ्राय सुनायनि सिफुनाय गाराय। ओमफ्राय खर' गिदिंनाय। ओमफ्राय बारा होलिलै आं इनिफ्राय। ओरैनो आरोखि ना। ओमफ्राय नारेंगा माबानायनि लांजाबाय। नारेंगा माने नारेंगा गिसिखानाया। हा गिसिखानाय माबा गाराय गिसिखानाया। गाराय जानानैहाय द्रास थाङोना। बेखौबो होयो आं हैनायालाय। साबसिनमोन नाङा आंखौ। दे आङो दाबसे जायगायावहाय फैदों जाय दिनैहाय न'नि मानसि बिहामजो जायो। बिसौआ जे गाराय जादों आरो दादु ओमफ्राय थिफुनाय बेफोरबायदि जानायनि थाखाय दिनैहाय माने मुलि लांनो फैदों। ओमफ्राय बे मुलिया जाहैबाय माने थिफुनाय गाराय ओमफ्राय दादु आरोखि। ओमफ्राय बेखौनो लांनो फैदों। ओमफ्राय सोरबाफोर जुदि माने नांगौ जायोब्ला माने डाइरेक्ट फैनानै नैबे बुरि जाहारावहाय फैनानै लांफैब्लानो जाबाय बानायहोनानैहाय। ओमफ्राय खन्थाइआथ' माने मथा मथि जायफ्रानाखि गाराय जादों ओमफ्राय थिफुदों ओमफ्राय बेबायदि माने गाराय गिसिखानाय ओमफ्राय फाइल्स बेमार बेफोरबायदिनि थाखायहाय बानायनानैहाय हरो। ओमफ्राय मुलियाबो मोजां। ओमफ्राय जायफ्रानाखि नांगौब्ला माने आंखौनो कन्टेक्ट खालामदो आं फैनानैहाय दोनफैनो हागोन बिदिनोसै आरोखि। हामबायसै बिदिबा थेंकिउ।